लोगोफोर नैबे फांसे बिबार बारबायानो नैबे बिबार बारबाय आरोना नैबे बिबार बारबाय नोंथांमोना नायनानै ला खुलुमबाय रायजोफोर आं दिनै मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जायफ्रा नायनो गोसो गैया नोंथांमोना बिलकुल नायाब्लाबो जागोन दिनैनि ब्लगा जादों बानलु सिब्र' आङो कार्टुनाव गायदों ना कार्टुनाव नायनानै लानै आङो ना कार्टुनाव गायदों बानलु सिब्र' नैया बानलु सिब्र' गायदों आं याव गासै कार्टुना दङ 58टा दङ याव कार्टुना बेयाव माने बानलु सिब्र' दंफाङाबो 50टा दङ आरो ना याव 50टा दङ रायजोफोर बिदि कार्टुनाव ना जुदि बेलाहि गायोब्ला ओरैबायदि जाखायो माने बिराद फिथाइ थायो थांनाय बोसोराव आं 28टा कार्टुनावहाय 28टा बेलाहि गायदोंमोन बेयाव 4 कुइन्टेलनि आप मोनदों आरो ना गासै अब्ला नायदो ओरैबायदि जाखायो नोंथांमोना फांसे फांनै गायनानै लानो हागोन कार्टुन मोननैसो लांदो बिनिफ्राय गाव जानो आन्था न'खराव जानो आन्था बानलु हयथ' बेलाहि बायदि जिखिनि गाया मानो माने जि आबादखौनो मावा मानो दुन्दियाबाबो जागोन सोबबो जागोन आरो ना नोंथांमोनाबो मावनानै ला आंनि बायदि नै बेफोरबायदि गायनानै लाबानो जाबाय गायनो गोसो दङ बेफोरबायदि ना कार्टुन लाबोनानै गायनानै ला न'आव गोसो बायदि मोनजागोन मुलि होआलासिनो आरामनो मा होनो गोबोर हासारजोंनो बढिया जायो बेलेग हासार होनो गोनांथि गैया बेफोरबायदि गायनानै ला नोंथांमोना मोनजागोन माने गोसो बायदि नों मा गायनो फान्थावानो जा बानलुआनो जा बेलाहियानो जा दुन्दियानो जा जियानो जा आरो गासै आबादखौ मावनो हायो नै थांनाय बोसोराव बेलाहि गायनायनिया फुलिया बेगर सिरिनानै थानाया दा रोदोमफिनदोंनिया रज'दों बेखौ गायगोन आं बेलेग कार्टुनाव गायफिनगोन आं दिनै बरिया जाबोदों नोंथाङा नायलांबाय थालाय माबायदि जाबोदों नैया नैखौ आं खेबस'नानै होदों बेखौ खेबस'नानैसो होदों दाखालि नै नोंथांमोनाबो गायना लादो गायनानै ला नैयाव मासे एम्फौ दङ नै लोगोफोर नै एम्फौ दङ एम्फौआ बिलाइ जागोन माने बेखौ सेफ्लेना होखानोसै आं दिनै टुस माथो गेब्लेबावालाय बिलाइखौ खानानै सेफ्लेना गारनांसिगोन बेखौ गैला बियो सेन्टेप नैया नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा ओरैबायदि मोजां जाबोखायो माने सेहेराया गब्लानो बरिया आरोना नैया फिथाइयाबो मोजां थायखायो गोसो बायदि हासार होनाय जायोना बेयाव नायजोर नांगौनि बारा हासार होनाय जायो अब्लालाय मानोथो जाया जानो ना आबादा बेनिफ्राय मोनसे खोथा ब्लाइटआ खम जायो माने जिखुनु बेमारफ्रानो खम जायो मानो खम जायो होनब्ला बे ना कार्टुनाव एक्सट्रा हाया थानाय जाखाबाय नालाय माने बेक्टेरियाफ्रा साग्लोबनो बारा सुबिदा मोना माने बेक्टेरिया साग्लोबनो हाया बेफोरबायदि हायाव जुदि गायनायब्ला बे दा ब्लाइट बायदिसिना नांगौमोन आरोना ओमफ्राय बेयाव बेक्टेरिया साग्लोबनानै हयथ' दा बेराम जानानै बबेबा फुलिया थैलांगौमोन आरोना खिन्थु ना कार्टुनाव होयोब्ला बेयावहाय माने बेक्टेरियाहा आक्रमन खालामनो हाला बे एक्सट्रा थानाय जाखाबाय नालाय दा बिनि बेक्टेरियाखौ जों बुथारना लाखानाय जायोना बेनि थाखायनो माने बेराम आजारा माने खम जायो आरोना जास्रायानो मथा मथि बेक्टेरिया साग्लोबनो हाया स' लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर गायनो गोसो दंब्ला गायनो गोसोजों खोथा नङा नोंथांमोनाबो हायोब्ला न'फ्राव गाव जानो आन्था 4-5 कार्टुन लाबोनानै बेफोरबायदिनो गायनानै ला नोंथाङा जाग'नो हानाय नङा बेखौनो नोंथाङा फाननोसो गोनां जागोन नोंथाङा ट्राइ खालामना नायदो दिनैनिफ्राय आरो आं लाबोबाय थागोन माबायदि फिथाइ थायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलखौ अनसायदोंब्ला नोंथांमोना अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आङो मिजिंथिबाय एसेनोसै लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा जै बर' हारिनि